थायो दा गिबियाव दङ जोंहा स'न नार्जारि, जिलिना नार्जारि, रिमि नार्जारि, जेक्सन बसुमतारि, रशनि औवारि, खोरोमसाद औवारि, नबनिता बसुमतारि, थुनुजा बरगयारि आरो अरायथा औवारि। दा बिथांमोनखौ थियारि जानानै थाखानो थाखाय बे समाव खावलायहरनाय थाबाय। नार्जारि स'न नार्जारि बिथांखौ जोंनि नैबे जौस्राङाव फैनानै गावनि खन्थाइखौ आवरायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। लोगोआ हनै गावजों स्रें स्रें लाफादों बार मोदाय आइलि जाइलि खानाय हगारसारनानै खारबोदों मानो लासै लासै फैब्लानो माथो हागौमोन बिमानि न' सहैनो सिथलायाव होदों गाम्बारि खामफ्लाय औवानि खारदोंबो बेयावनो खारनानै थांदों खानायखौ स्राय राजा लामाजोंनो। गोजोन्थों।